गदायलानो नागिरदोंमोन आंखौ आरो आंबोथ' सिख्ला नङा क्या बोला तूने ओरैबायदि गुन्दाखा ये बड़ी अच्छी बात कही आप गाइस फॉलो नोंथांमोनखौ बरनामा सो गाइस फैबाय फाइनली रिप्लाइ भिडिअ फैबाय मैखोम बसुमतारी जोंनि बडलेण्ड रादाबनि चीफ एडिटर गाइस मिथिगौ बिथांनि जुनतु मैया मोनसे कल रेकर्डिं भाइरेल जादों बेखौ लानानै जेनेबा सिख्लाया आन्टिया जोंनिया मा होनगोन दा रिप्लाइ भिडिअखौ होबाय आरो ना गाइस जे बडलेण्ड रादाबनि जितु चीफ एडिटर मैखोम बसुमतारी हाबा जासिनो गाइस हाबा जानायसो लोगोसे सानै गथ' आरो सासे जाफ्रामगोनसोनो माने जागोन आरो ना गाइस बिदि आरो ना ओमफ्राय लोगोसे जुनतु सिख्लाया रिप्लाइ दं बेबोथ' मा होनो सिख्लाथ' नंखालानो आन्टि जाबाय बे नङा होमबा स' मैखोम बसुमतारी बिथां जोंनि आन्टिखौ मा होनो गदायलानो नागिरदोंमोन आरो ना गाइस बेयावनो बे बुस्थुआ भाइरेल जानो आरो ना बुहुत भाइरेल तामाम भाइरेल मथते मैयानि कल रेकर्डिंखौ जाय मानसिफ्रा मोजां खोनासंदों नोंथांमोना जुदि मोजां खोनासंनानै फैसाखौ हिसाबखौ मथते 40 लाखजों खारायो मिथिबायना ओरैबायदि फैसा बाब स' गाइस गिबियावनो नोंथांमोना दायो बे आन्टिनि जोंनि मानिनां भाइरेल जानायनि जुनतु रिप्लाइ भिडिअ बेखौ नायदो मैखोम बसुमतारी बडलेण्ड रादाबनियानो आंखौ ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों लोगोफोर गदायलानो नागिरदोंमोन आंखौ आंलाय मानो गदाय लानांगौ बेना हिनजाव दंखायो फिसाबो दंखायो आंलाय मानो गदाय लानो आरो आंबोथ' सिख्ला नङा ओरैबायदि गुन्दाखा आं बेखौ बेबायदि बुंनो सानाखैमोन अनेक हिनजावफोरजों लिंक लायो अनेक हिनजावफोर लोगो हमो आरो आं बेखौहाय हिनजावफोरजों लोगो हमनो फैनायावसो आं बेखौहाय लोगो मोनदों आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन बेनि न'आवसो आं लोगो मोनदों बेखौहाय बुङोबाथ' माने बुहुत खोथा दङ लोगोफोर ओमफ्राय बियो आंखौ नंखाय ब्लेकमेल खालामनानै आंखौ होनबाय थाखायोमोन बियो आंखौ होनबाय थाखायोमोन फन हरै नों आंजों रायलायाबा आं रेकर्ड खालामनानै नोंखौ भाइरेल खालामगोन होननानै ओमफ्रायहाय आंखौहाय मा खालामबावोमोन बियो माने फेक एकाउन्ट खुलिनानै आं जिखुनु माने मबाइलफ्राव होयो जिखुनु आपल'ड खालामो बियो आंखौ डाउनल'ड खालामनानै बियो रि-आपल'ड बिदि होबाय थायोमोन माने ओरैबायदि आंखौ नासयखेबखायोमोन आरो माने गावनि हिनजाव गदाय जाथारनांगौमोन आरो आं मानसिफ्रा आंखौ दा माने आंखौसो सानगोन भुल नुगोन आंखौ गाज्रि नोजोरजों नायगोन खिन्थु आंनि जायगायाव हाबना नायफैबासो आंखौ बुजिगोन लोगोफोर नोंसोरो गोजाननिफ्राय गाज्रि सानहरनाङा मानसिखौ माने खाथियाव फैनानै गोसोआव हाबनानै नायफै माने आरो आं बिनि हिनजावनोबो बिराद माने आङो फन हरनानै खोन्थाहरबाय नोंनि फिसाया आंखौ ओरैबायदि अयथासार खालामो फन हरै होननानै खिन्थु हिनजावाबो गावनि फिसायखौ माने मोजां खालामनो हायाखै आरो ओमफ्राय गावनि हिनजावाबो आंजों उल्था लोगो लानानैसो बिदिखा बियो बिदिखा बियो होननानै गावनि फिसायखौ ओरैबायदि बखियो माने बिनि हिनजावा थानोनो हाया न'आवनो ओरैबायदि माने गाज्रि खोन्था हरफिनोसोमोन आरो हिनजावनि रेकर्डबो दङ खिन्थु आं हिनजावनि रेकर्डखौसो खालामदों आं माने माने बेजों आं रागा जोंलायनाय माने रागा जोंनानै रायलाय हरनायखौ माने आं माबा खालामाखै आरो भिडिअ खालामगोन होननानै माने आं रागासो जोंनानै बुंहरदोंमोन माने आं बेखौ मोनथियामोन आरो बिदि होननानै माने कि ओरैबायदि हिनजावफोर लोगो हमफैखायोमोन बियो ओमफ्राय आङो बे हिनजावफोर लोगो हमहैनायाव आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन बेयावसो आं बेखौ लोगो मोनदों माने भाइरेल खालामनो नाजायोमोन निकेट फट' मा फट' होनानैबो बियो आंखौहाय दम हरोमोन ओमफ्राय आंखौ नों आंजोंहाय रायलायाबा नोंखौ थांनानै बुथारहैगोन नोंखौ थांनानै नोंनि गारि घरा बुख्रेबहैगोन होननानै बुङोमोन ओमफ्राय माथो दिनैसिमबो हायाखै बेलाय भाइरेलसो खालामना लादों माथो बेलाय गावगा रायलायनायखौनोलाय मैखोमना हिनजाव दङ फिसा सानै दङ साथाम जाबावसोगौसोमोन बेना फिसायानो हौवा सासे हिनजाव सासे दङ फिसालाया 11 ना 12 बोसोर जासिगोन खोमा ओमफ्राय दा गथ' उन्दै दङ बोसोरसे ना बेसेबांबा लाजिबाय आं ओरैबायदि लाजिबाय नोंथांमोनाथ' खोनाखाबायनो जे आं मा बुंदोंमोन फार्स्टआव आरो जोंना आन्टिया मा बुंदोंमोन आं थिखौ बुंदों ना गाइस बुंलाय जे आन्टिया गावनो बुंखाबाय जे माने आंबोथ' सिख्ला नङा होमबा गाइस बुजिखाबाय नोंथांमोना आं बेयाव बुजायनांगौ खोथा गैला जेनेबा आं साना आरो दाना बे बांद्राय बे हिनजाव गोनांफोरानो मा होनो बांद्राय गुन्दा जायोलै मिथिबायना एकदम बे सेंग्राफोरखौ भागोखौनो मोना साला फैसा खिथिसिगोन सिख्ला मोजांनि आन्टिखौ माने गारा ओरैबायदि संसार मिथिबायना
साला मा जागोन बिदि गावसोर लाजोबो सेंग्राफ्रा मा मोनगोन देलाय सिख्लाखौबो लायो आन्टिखौबो लायो ओइ हिनजाव गोनांफोरानो एकदम जरा जाजोबबाय मिथिबाय स' गाइस आं दायो मोनसेल' खोथा बुंनो सानदों जे जुन्थु भिडिअखौ नायनानै जे आखाइ खबनाया आखाइ फारसेजों गाबा नङा होमबा गाइस गासिबो मिथिखागौ बेयाव एसे सिख्लानिबो दाय थागोन बेयाव एसे सेंग्रानिबो दाय थागोन माथो जों दाउ भितरा खोथाखौ दायो मिथिला स' गाइस दिनैनि भिडिअआव जे आन्टिया जोंनो मा रिप्लाय होदोंमोन बेखौनो खिथानो थाखाय नोंथांमोन आं भिडिअखौ बानायनाय जादोंमोन स' गाइस नोंथांमोनाव जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो लोगोसे चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै दिनै भिडिअखौ मारै नांखो नोंथांमोनावनो फाटा फाटि कमेन्ट खालामना खिथानो दे स' गाइस दिनै भिडिअखौ फोजोबबाय गुड नाइट